हटेला बेनो नङा होमबा बेनो जागोनब्रा अय' हटेला हनै माथो अय' लिरनाय दंसो आरो आच्छा सन्तला थांलाय अय' हटेलाव रुम दङ ना गैया आरो बेसेबां फैसा लायो थांलाय सोंहैलाय आं नोंसोरनि दाहोना नङालै आं थाम्फै होफाग्राल' साला गावस्रा बेरायगोन इन्जय खालामगोन आंहा हटेल सोंनानै होग्रा गैयालां बिदियाव ओइ सन्तला आं नोंनो जौ होगोन होननानै बुंबाय ना अमा बेदरबो जाहोगोन आं नों मानो बुजियाब्रा थांलाय हटेलखौल' सोंहैदोब्रा रुम खालि दङ ना गैया बे बाराबा हले आं हटेल सोंहैयालै अमा राजा दहायबो हाथरखि गोनां हटेलाव सोंहैना लानानै लासिंसिं जादों आंहा आयौ बाला मा हाथरखि गोनां हटेलहाय 5 स्टार हटेलखौनो हाथरखि हटेल होननानै बुंदोंलै बियो ओइ सन्तला अख्रा जानाङाब्रा सोंहैथां दहाय जेरै हाथरखि गोनां हटेलाव सोंहैदोंमोन बिदिनो अय' हटेलावबो सोंहैदोब्रा आं हारसिं सोंहैयालै नांगौबा ज' थांनानै सोंहैगोन सानैबो ज' थांनानै सोंहैदो आंबो अय' हटेलाव थांफेराखैलै माबायदि हटेलाव हाबहैनांगौ सोंहैनांगौ आंबो बारा रोङाना सोलोंनानै लादोब्रा उन भबिष्यतफोराव खामानि होगोन मालायखौलाय बेसेबां लामा नायबाय थानो नोंलाय नोंथ' बिराद सिख्ला लाइन मारियोना उनाव नोंनि थाखायनो खामानि होगोन थां सोलोंना लाहैथां है अमा बेदर जानो गोसो दङ ना गैयाब्रा नोंलाय जौ लोंनो गोसो दङ ना गैयाब्रा थौब्रा सानैबो सोंहैनोसै जौजोंनो फानजासिगोन आंलाय थौदो सोंहैनांगौबालाय सोंहैफानोसै आच्छा दाउस्रिदेलाय नों थाथ' दे जों हटेलाव रुम दङ ना गैया सोंहैना फैनि जागोन दे नांगौ जायोब्ला नोंखौ कल खालामना लिंहरगोन जों जागोन दे हेलौ सहैबायना नों न'आव मा फनबो हरालै ओइ फालथु आं दासो न'आव सफैदों दे सफैग्रोमोना आं नोंनो फन खालामनो हायो आरो आच्छा दे न'आवलाय सोर दं जालायबाय दा दाउट खालामलायथारबाय दा न'नि मानसिफोर दं आरो सोर थानो आच्छा दे दसे थानानै फन हरगोन आं बाल न'आव थाबा बांद्राय कल खालामनो हाया आङो बांद्राय फन दा हरबाय थादे आच्छा दे आयौ थगायनो हागौलायबाय थेनि दा हरावसो मा होननानै थगायगोन आं बयफ्रेन्डखौ आयला मासे जिरख'नायलै हटेलाव थानाय सिख्लायालाय सुवाद सोंनोबा सोंलै हटेलाव रुम दङ ना गैया सिख्लाखाय सोंनो हागोन सेंग्राबा एसे उसुबिदा जायोना हेल' सार किबा आছিলে नै माबा बुंदों होद नों सोंब्रा आं बोरैबा लाजिनाय मोनगारगारोना साला आंखौल' सोंनो होबाय थायो दाउस्रि देलायजों आंसो थाफागोनलां थोद हामगौ नामा अब्लालाय मानोथो सोङा र' सोंथारनोसै কওকচোন স্যার কিবা রুম খালি আছে নেকি 1 সেকেন্ড রুম খালি আছে নে নাই চাওকচোন আছে ঠিক আছে রুম খালি আছে আপোনালোকে ল'ব পাৰিব দুটা লাগিছিলে আছে না দুটা হয় আছে স্যার ঠিক আছে আপোনালোকে নামটো ৰেজিষ্টাৰ কৰি লওক তেতিয়ালৈকে মই ৰুমটো চাফা কৰি আহোঁ স্যার আপোনালোকৰ নামটো কওক মোৰ নাম অমৰাজা বৈনিব খাজা আৰু মোৰ ফ্ৰেণ্ডৰ নাম হৈছে সন্তলা কাফাল জিলা স্যার আপোনালোকৰ নামটো বহুত দীঘল অনুগ্ৰহ কৰি আপোনালোকৰ পান কাৰ্ড নাইবা ভোটাৰ আইডি কাৰ্ডটো দিয়কচোন ঠিক আছে এইটো মোৰ ভোটাৰ আইডি ধন্যবাদ আৰু এজনৰটো লাগাও नोंथ' दानाबा भोटार आइडिबो लाबोखै पान कार्डबो लाबोखैलै आंनाव रेशन कार्डल' दङलै सोंलाय रेशन कार्डआ जायोना जाया दा बे हटेलफोरावलाय रेशन कार्डआलाय मानो जानांगौ जाखोब्रा नोंहा एसेबो गियान गैथारामोन आरो हटेलाव थांनो नागिरदों भोटार आइडि लानांगौ पान कार्ड लानांगौ आइडि प्रुफ लानांगौ होननानै आंलाय मालानि हटेलाव थाफेरग्राब्रा आरो रेशन कार्डआवबो नाम एड्रेस थाखायोब्रा फेमिलि मेम्बारनि गासिनिबो नाम थाबावोसो मानसि बुथारगोनलै नों खरा जालालै बिथिंजाय रेशन कार्ड लाबोदों बिथिंजाय सिख्ला मानसि दोनोना दोना बेखौबो आंहा सोंनो लाजिदों सोंनिसै आं आच्छा भन्टी ছোৱালী মানুহ থয়না থয়াलै মানে কি ক'লে স্যার বুঝি নাপালো মানে ছোৱালী মানুহ থয়না থয়া आंखौ सोंजानो लुगैयोना नों जाबाबो जायाबाबो सोंबायलां স্যার আপুনি কি ক'ব বিচাৰিছে মই বুজি নাপালো এই ভন্টি ছোৱালী মানুহ থয় না ইটো হোটেলত হয় স্যার ছোৱালী মানুহ থয় তেতিয়াহ'লে মই ছোৱালী মানুহ থয় না থয়াটো কিয় বুজি পোৱা নাই hey माखौ नांबाय थायोब्रा नोंबो आं रायलायदोंना सिरि था আচ্ছা মেডাম ছোৱালী মানুহ থয় না মই ছোৱালী মাতি আছো আচ্ছা স্যার আপনার আইডিটো দিয়কচোন কি আইডি লাগে যিকোনো আপনার আইডি প্রুফ আচ্ছা তেনেহলে রেশন কার্ডটো হবাই কৰিব না সরি স্যার রেশন কার্ডটো কাম নহব ইয়াত আপনার আইডি প্রুফটো লাগিবই
আরে রেশন কার্ডটো এড্রেস আছে না মোৰো নাম আছে না হ'ব না ৰেশন কাৰ্ডটো নহ'ব স্যাৰ আপোনাৰ আইডি প্ৰুফ হিচাপে আপোনাৰ ভোটাৰ আইডি নাইবা পান কাৰ্ড লাগিবই গैलालै दा मा जाबावनांगौ जाखो दे ओइ सन्थला मा जाखो रेशन कार्डा जायानोलै आं बुंखाबाय दा रेशन कार्डा जाया होननानै नोंबो जाजाद खालामोब्रा सन्थला तोद गारियावनो उन्दुहैदोलै नङाबा ट्रेन स्टेशनफोराव आच्छा लाबोबा लाबोनानै आंखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदों हो अब्लालाय मानोथो रेशन कार्ड लाबोनांगौ जाखोब्रा जारला खालामबाय ना नों बिदिनो सिख्ला लाबोफाबावदोंसो जोङो जाजाद खालामोलै नोंबो আচ্ছা মেডাম আমাৰ লগত এজনী ছোৱালীও আছে দেই সেইকাৰণে দুইটা ৰুম লাগে মানে ओके ছোৱালীৰ কাৰণে এটা আৰু ল'ৰাবোৰৰ কাৰণে এটা নহয় জানো মাইসি सोंबाय थायोब्रा बे दाउज्रोमालाय নহয় মানে তাৰ উল্টা বুজি নাপালো আপুনিও যে মেডাম বুজিয়ে নাপায় দেখোন মানে মোৰ লগৰ এটাৰ কাৰণে এটা ৰুম লাগে আমাৰ কাৰণে এটা ঠিক আছে আপোনালোকৰ আইডি প্ৰুফটো দিয়ক আই ভন্টি ৰেশন কাৰ্ডটো হবাই কৰিব না নহব স্যাৰ বেলেগ আইডি প্ৰুফ লাগিবই হেই মেডাম আমি আতংকবাদী নহয় নহয় ইমান ভয় কৰিব নালাগে দে মই আছো না মই সব জিম্মেদাৰি লম আৰু ৰেশন কাৰ্ডত বি নাম থাকে না এড্ৰেছ থাকে কিনো ভয় কৰিব লাগে মেডাম ঠিক আছে এটা কাম কৰিব পান কাৰ্ড নাইবা আধাৰ কাৰ্ড যিকোনো এটা আইডি প্ৰুফ ঘৰৰ পৰা ফটো মাৰি পঠাবলৈ দিব হোৱাটছআপত তাৰপিছত প্ৰিণ্ট আউট কৰি আমাৰ ইয়ালৈ দিব ओके মেডাম ओके ओके ঠিক আছে আহিব আপোনালোকে মন মাৰবাইলে ৰুমखौ থুৰো থাংনাসै আচ্ছা স্যাৰ পেমেন্টটো বা এতিয়াই লাগে নেকি হয় স্যাৰ এতিয়াই দিব ঠিক আছে এআই ৰুমটো কেনেকুৱা লাগিলে আপোনালোকক যা চাবাই দে মোজানে খানে মনবানে যাবাই ঠিক আছে স্যার ওই হোটেলা বিদিসি যাইমবা এসে পারলো না নাইনি হোটেলনি বিছনাফোরা মাথা গুড়াই মোজাं जायो बालाय যাই হোটেলাव थाजान नायनि बेबो ओय হোটেलाव ओइ सुवादसाला थांदो गाबागाव रुमाव महाराजा जानला मानला नङा दै थाम्फै होनो लाबोबा लाबोनानै बेयाव आंखौ जाहोआखैबो लोंहोआखैबो बोरा जौआ हा बोरा जौआ ता रोंलालै आं रोंला नों रोङा होनबानो जायो नामा हा जौ लोंहोगोन बेदर जाहोगोन होननानै आंखौ लाबोफानाया नङाबा समजोंनो खोन्थाहरगोन लां सिख्ला लानानै महाराजा बेरायनो फैदों अय हटेलाव थालायलायदों होननानै समजोंनो खिन्थाहरजागोन बै आरो नोंखौबो नोंनि बयफ्रेन्डनोबो खिन्थागोन आंनो जुदि जौ लोंहोआ बेदर जाहोआब्ला जाहोगोन इसेबां हाखा दावरा दसेबो रेस्ट लानो होआ नामा गैया उनाव रेस्ट लाबाय था जानाय लोंनाया फार्स्ट नङाबा समस्रिनोसो खोन्थाहरनोसै आं साला सुवाद समस्रिनोसो फन फैलायबायना ओइ दसे दोलाय सिरि थादै हेलौ समस्रि आं गुवाहाटीयाव सफैबाय माला सहैखो महाराजा माथो कलबो खालामा बोरै कल खालामनोब्रा गारि सलायफुबाय थानायावलाय नै गुवाहाटीयाव सफैनाय लोगो लोगो हटेल नागिरबाय जेने तेने दासो मोनबाय नै दे होमबा भिडिअ कल खालाम दा सुख शान्ति गैमारालै र खालामनि आं ओइ दसे दोलाय थाखुमालाय नुबाय दा माथो सन्तलाखौ नुवाखै आंलाय ओइ सन्तला नुजाफैलाय हेलौ नुबाय दा आंखौ आं सन्तलाजोंसो फैदों साला सोरबा सिख्ला लानानैसो फैदों सानदों खोमा मानसियानो खालि सन्देहल' खालामनाय मालाबा सिख्लाखौनो लाबोगारगोन लां थगायनाया मा होनदों सन्तला हट उनाव फन हरगोन आं दोनथ'नोसै ओके ओइ बेसे थगायबावनोब्रा दा दिनै हरसेखौ बोरै थगायनांगौ जाखो जायखिजाया जानाय लोंनायखौ जगार खालामदोलै आं हले उखैसोबाय थ' बिदिबालाय बाहेराव दसे ओंखारलांनि आं थाङाहाय आं दुगैगोनसो जागोन दे नों थाथ'बानो जाबाय जों जाग्रा बुस्थु लायना फैनि आं दुगैगोरनि नामा थ' दाहाय दुगैबाय थालै ओइ आंनि रुमखौबो नायहैनिब्रा आङो दाहाय उन्दुबा नायबाय थानो हागोन थ' लायना फैग्रोनोसै बुस्थुफोरखौ आच्छा नोंलाय मा जागोन माबा आंनि थाखाय भेनिला फ्लेभार आइसक्रिम बेफोरखौ लानानै फै आरो स्ट्रबेरिनि मेंग'नि दे लोगोसे कल्ड ड्रिंक्सबो लाबोफा मम' चाउमिनबो आरो बा सानसेयावनो जाजोबखानोसै होमबा नोङो नङालाय माथो गामिफोराव मोनजाया नालाय टाउनाव फैबानो जाखानोसै आरो दे अब्लालाय अय हटेलनि नेक्स्ट खोन्दोखौ नोंथांमोना फैगोन एपिसोडआव नुगोन नेनानै थाथ'बानो जाबाय बाय बाय लोगोफोर भिडिअखौ फेसबुकआव नायबाय थादोंबा फेसबुक पेजखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जुदि इउटुबाव नायगासिनो दङ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय बाय